जोगले फर्स्ट टाइम आइसिनो याति काम करू करने फर्स्ट टाइम आए बला याति मुन मोटा मोनी गल याति खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोनसे दुखुनांथाव आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बाटासिपुरनि सा ओनसोलाव थानाय थिलाफारा होननाय दरसे बर' गामिनि थागिबि शरद गयारी बिथाङा उम्रांसु खैला खनियाव खैला दाननो थांनायावहाय जिउ खहा जानाय जाथायखौ नोंथांमोना गोबाङानो खोनाखाबाय गोबाङानो नुखाबाय जानो हागौ ससियेल मिडिया एबा निउज पर्टेलफोरावहाय नङा होमबा रायजोफोर रुंसारि शरद गयारीनि बिसिया खौरांगिरिनि सिगाङाव मा दुखु फोरमायदों नोंथांमोना नैबे सुंद' भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो जोगले फर्स्ट टाइम आइसिनो याति काम करू करने फर्स्ट टाइम आए बला याति मुन मोटा मोनी गल याति মানুহটোৰ নাম কি शरद गयारी আপোনাৰ ঘৰ ক'ত লিখিয়া জুলিত ক'ত থাকে এটা এইখিনি থাকে ইয়াতে থাকে আমি এতিয়া 7 বছৰ গৈ ইয়াতে থাকে আজোৱা ঘৰতে যাই এইবাৰ যাম বুলি কাম কৰিব গনি ইয়াতে আইছিলে ইয়াতে মৰি গল মোৰ মতা মানুহটোৰ নাম কি শৰদ গয়াৰী আপোনাৰ ঘৰ ক'ত লিখিয়া জুলিত ক'ত থাকে এটা এইখিনি থাকে ইয়াতে থাকে আমি এতিয়া 7 বছৰ গৈ ইয়াতে থাকে আজোৱা ঘৰতে যাই এইবাৰ যাম বুলি কাম কৰিব গনি ইয়াতে আইছিলে ইয়াতে মৰি গল মোৰ মতা रायजोफोर रुंसारि शरद गयारीनि बिसिया मा दुखु फोरमायदों नोंथांमोना नायनानै मोनथिखाबाय नङा होमबा थारैनो जोबोद दुखुनांथावना जोंनि बर' सुबुंफोरा गुबुन गुबुन जायगाफोरावहाय खामानि मावहैनानै गावनि जिउखौनो खोमानानै लानांगौ जादों बे जोबोद दुखुनांथावना जों बर'फोरनि थाखाय दा बिनि अनगायैबो बे जुलाव रुंसारि शरद गयारीजों लोगोसे गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जादों होननानै जोङो खौरां बिजोंनिफ्राय मोनथि मोननाय जादों रायजोफोर बे जाथाय जानाय जायगा खाथियावनो आंनि सासे लोगोआ खामानि मावनानै दंहैयो आङो मैया आंनि लोगोनावहाय आङो खौरां लाहरनायावहाय लोगोआ आंनो मा फोरमायहरदों नोंथांमोना नैबे सुंद' कल रेकर्डखौबो खोनासंनानै लाबावदो बोरै बोरै जानायनो खैला दानबाय थानायाव फ्लर जादों गावना फैबाय बे हाजोना सिङावहाय सिवनो माने माबा बै बेलेग गुदुंनि बेलेग खाथिनि दैया दानफ्लंना लाबायना डाइरेक्ट बुंजोबबाय ओमफ्राय साबेसेसो दंबायदि दा गुदुं सिङाव दा जायखिजाया डाइरेक्ट मिन्थिनाया 9 जन 9 जननि बाराबो थानो हागौ माने मानसिफोरा 20 जनसोल' गाखोनो हादोंना 80 जनसोआव 20 जनल' ए बेनिफ्राय दा नाम मिन्थिनाया 9 जन जाना दं आरोना गुदुं सिङाव थानाया ओमफ्राय बाखिखौथ' मिन्थिया होमबा माथो 9 जननिल'सो गासिनो दं माखासेखौ दोनखोमादों नामा बिसोर दोनखोमानाय माने बिदि जादों गार्जेन ओंखारनायखौ डाइरेक्ट खोन्थाबाय आरो ना ओमफ्राय गार्जेन गैयिफोरनिखौ दा बोरै मिन्थिनो दा सोरबा सानैजों थानानै खामानि मावहैनायफोरबो थानो हागौ आरो ना बेफोरबायदि सन्देह नै हेलिकप्टार फैलायबाय मैया फैदोंलै नेभिफोर बायदिसिना फैदों गारि हेलिकप्टार गंथाम फैदों मैया दैखांनो हागोन बा बोखांनो हागोन हाया बायदि आन्दासाव दा 3खौ बोखांनो हागोन बायदि दिनै 3खौ नुदों आरो ओमफ्राय बाद बाखिखौ नुवाखै बाद बाखिया टार्नेल सिङाव दं बिदि खै फुटलै जोंनिया बे दा मानसि हाबनाया माबा 300 नङा मानसि हाबनायाथ' बे गोथौआ 300 जाहैबाय ओमफ्राय बैनि सिङाव थांनाया खै फुट जोंनिया सिङाव थांनायाथ' माने बिदिनो अबा 400 अबा 500 बिदि जागोन नङालै बेखौ होनाखै आं बेथ' गोथौआथ' जाहैबाय बै हाइटआ खैलानि हाइटआ माबा जागोन 4 फुट 5 फुट बिदि जागोन अबा गोजौआनोथ' न' गसंनानै दाननो हायो माथो गसंद्रायनो हाया एसे गंनानै मानसि फिसाफ्रालाय हागोन आरो एसे गंस्रोनानै आं न'आवनो दङ निउसाव नायनानैथ' नोंखौ फन खालामदोंब्रा आं मैया गादामानाव खालामदोंमोन बेस्थ' नायखाय आं दोनबाय ओमफ्राय दा नोंनि नाम्बारा आंनाव दङ आं बेखौ मिथियाना
ओमफ्राय दा नागिरथारनानै गेदांनावबो सोंहरबाय गेदांनिफ्राय लानानै नोंनो हरबाय दे जादों दे ओमफ्राय मा होनो होमबाथ' बहुत मानसिनाव बै मोनथिफ्राथ' बोरै जाबावगोन दाना दा बे 9 जनखौबा हागोन ना हाया बोखांनो इदि जादों बै सिङाव बिराद दै फ्लर जाजोब्बायना आरो 400 500 बबे मोनसे जुलजों थांनानै नागिरनो माबायाव गुदुङाव थांनानै नागिरनो दा बेनोथ' जादों बे ग्राउन्डआव थानायफोरखौ मोनगोन आरो मोनबा खाथि खाथियाव थानायफोरखौ ओं बाखिखौथ' मोननाय नङा आरो बिसोर आन्दाज गैथारै जाबाय होमबा आन्दाज गैथारि माने इदिलै फार्स्ट हाबजेननाय फार्स्ट दानजेननाय माने बिराद मानसि हाबलाबायदोंमोन आरो ना सोरबाबा गाखोबाय सोरबाबा सिट लायै लायै फैबाय सोरबाबा माने दानथारनोसै होननानै दानबाय ओमफ्राय बै दाननायावनो माने बिसोरो खैलाखौ गुरै मोनबायना ओरैजाय जे फ्लर जाहां जाहां बे इन्टारेस्टआव दाननायाव माने दैया खेबसेनो स्राव माने दोहौ फैबाय माने जै फैदों माने मानसिफ्रा गुन्दैखा आरो बुस गैया इदि जाखादों ओमफ्राय ओरै ग्राउन्डआव डाइरेक्ट माने दैया माबा सहैखाबाय 50 दा थायै नै दिनै मैया 100मोन दिनै आरो बांबायसोदां बारा जाखागोन बोरै हाबावगोन बेखौ दा बेनोथ' जादों दा दै सारनाय बेब'स्था लायोना लायाथाय मिथिया माने बे हाजोनि जमा जाना थानाय दैखौ हागोन होननानै सानो बेनोथ' मैया थांदोंमोन आं बे जायगायावनो भिडिअ दङ भिडिअ दंथ' आरो हरब्रा वाट्सएपआव र' दा हरगोन आं दानस' हर गोलावद्रायबा गुसुं हरनि र' बेनिफ्राय बिराद दुखु नांथाव नांदों आरो ना गोसो खोनानानै आङो जोंनि दिकेजुलिनिबो सासे थैदों ना बर' मा नाम नामा क्या नाम था रे भाई इसका शरद क्या लिखे शरद नार्जारी ना मामोनथाय ब्रा र' आं दा हरजोबगोन नोङो डिटेल इयावनो मिथिगोन नोङो डिटेल्स हरदो होमबानिया जों बेयाव थांगोन जों दिगाजुलियावहाय नों मोनथिगोन हो दिगाजुलिनि बे हादानाव ना आइथिं पुरना गामियाव बाटासिपुरनिफ्राय ओरैजाय माबायाव थांनांगोन नोङो लावदांगि थांनाय लामा बिसिनि मेन गामिया थिलाफारा होनो बे लावदांगि थांनाय लामाजों साबेसे बर'फ्रा बर'आ सासेल' बर'आ सासे ओमफ्राय नेपालि बांगाल आं हरनि दै हरलाय आं बै ओमफ्राय नोंसोरना दिगाजुलिनिया थांनो थाखाय न'नि मानसि ओजोंहाय दिकेजुलिनि मैया फंबाय फैदोंमोन ओमफ्राय थानायाव हाबदोंमोन बिसोर मा रायलायखोथाय मिथिया